लोगोफोर, बेनो मेरि ग्रास गामियारि देहा फाहामसालि। Mary Grace hospital, Bamunbari, Natkuchi, Tihu, Nalbari, Assam. Mary Grace गामियारि देहा फाहामसालि। हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि डिएस एन्टारटेनमेन्ट इउटुब चेनेलाव बरायबाय। आं दायो दंफैयो नैबे गंसे देहा फाहामसालियाव। बे देहा फाहामसालिनि मुङानो जाहैबाय मेरि ग्रेस गामियारि देहा फाहामसालि। नैबेनो मेरि ग्रेस देहा फाहामसालिनि मेइन गेटआ, बेनो, बेजोंनो हाबलांनांगौ आरोना। स' नोंथांमोनाबो माब्लाबा बेयाव देहा फाहामथाय लानो फैनो हागोन। वाव, जा समायना ना बे मेरि ग्रेस देहा फाहामसालिया। नोंथांमोनाबो माब्लाबाफोर देहा फाहामथाय लानोब्ला बे मेरि ग्रेस गामियारि देहा फाहामसालियाव फाहामथाय लाफैनो हागोन आरोना। बयबो फैलायबानो जाबाय। वाव, जा समायना। वाव, गेटनिफ्राय ओरै सारि सारि माबाया नारिखल दंफांफोर गायदों, जोबोर समायना नुदों। वाव, लोगो नोंथांमोनाबो माब्लाबा देहाफोरा मोजां नङाबा देहा फाहामथाय लानो नैबेयाव फैबानो जाबाय, मेरि ग्रेस हस्पिटालाव। नै जाबाय मेरि ग्रेस गामियारि देहा फाहामसालिनि बिबार बागान। स' जोबोर समायना मेरि ग्रेस गामियारि देहा फाहामसालिनि बे बिबार बागान। लांगोना मोखाङावनो बिबार बागान थानायखाय बे मेरि ग्रेस गामियारि देहा फाहामसालिनि बे बिल्डिंखौ जा समायना नुखादों आरोना। बेनि सावगारिया जा समायना बेरखांखादों। स' बिबारफोर दं, गोजा, गोथां, गोमो बायदि रोखोमनि बिबारफोर दं। बे बिबारफोरजों बेनि मिथिंगायारि नुथाया जा समायखादों। स' बे देहा फाहामसालिखौ जोबोर समायना नुदों आरोना। नै बेनो जाहैबाय मेरि ग्रेस गामियारि देहा फाहामसालि। वाव, सिङाव जा साफा। वाव, स' समायना। नों नै हाबनाय लोगो लोगोनो मोनगोन नैथिं इयो जिसु खृष्टनि सावगारि, बेयाव लोगोसे बाइबेल बेखेवनाय नुनो मोनगोन। जोबोर मोजां, सम सम बेयाव प्रेयारफोरबो जायो। लोगोफोर, बेनो मेरि ग्रास गामियारि देहा फाहामसालि। जों बे देहा फाहामसालियाव गोबां गावनि माने माबाफोर प्रब्लेमफोर जायोबा, लोमजानाय साजानाय बायदि बेरामफोर जायोब्ला बे माने मेडिकेलावबो फाहामनाय जायो। बे मेडिकेला दङ बेयाव टिहुआव। नोंथांमोना फैनानै गावनि देहा फाहामथायखौ लानो हागोन आरोना बै टिहुआवबो। लोगो नोंथांमोन, आं बे मेडिकेल सिङाव हाबनानै गोबां माबाफोरखौ दिन्थिनाय जायासै। बेनिखायनो बे मेडिकेलाव देहा फाहामसालियाव मा मा फेसिलिटिसफोर दं मोननैसो सावगारिनि जोहै दिन्थिनोसै। नोंथांमोना सावगारिफोरखौ नायलांबानो जाबाय मा मा फेसिलिटिसफोर दं बे देहा फाहामसालियाव। फेसिलिटिस। सानजाखो सोनाब नोंखौ नागिरो, सोरगिदिं गिदिंना बेयावनो थायो।